Mbak boiler betul nanggen. Ontaini मा बेदर आखौ? Mana ada? Time. 타임खौ खैथा जाखोथाय टाइमा र' नायनि 8:24 너무 어린 비디오 사업을 당할래 마미 가고 가면 मैखुन संनानै जानो नागिरदों नै लोगोफोर दिनैहाय आङो नै मैखुन संनोसैलाय दिनैनि आंनि भिडिअआ मैखुन संनानै जानाय लोगोफोर नै इनिफ्राय नै बेयावहाय नै मानेमुनिजों आलुजों नै बैयावहाय आलु सायगासिनो दङ रानि बिफाया नायग्राफ्रा नै अर खाथियाव जमा दंजोबो जोंहा दिनैहाय गासिबो नै गुसु जाथारदोंना बिरादनो बिनिखायनो जोङो अर खाथियाव जिरायना दङ एकदमबारे अराव गुदुंनो बर'दिनबो जागासिनो नालाय लोगोफोर बिराद गुसु जाथारदोंना बर'दिननि अर सायदों मैखुना जा मोजां नै लोगोफोर साइज-साइजथार गिदिर-गिदिरनो मैखुन सायनोसै दाना बिराद गगा मोनदोंहाय बिराद गगा मोनदों आङो अरासिनाव बिराद गगा मोनदों आंहा थान्दानो मामि दा उखुन्दै थांदों नामाहाय उखुन्दै थांदों होना होजोबखानोसै दिनै गगा मोननायखायनो अर सायथावथावनो अरावहाय संबाय नै लोगोफोर हालदै होना होनोसै हालदै संख्रि मामि नों मा खालामदों आगैजों गेलेदों हा सान्दुंआ मोदान सिखारदोंहाय संख्रिखौ होनि र' नै थोरसिखौ गोजौआवसो दोनफ्लांदों आं लायनि र' ओइयाव लं दंमोनहाय थांलाय पापानाव लं मस्ला मस्लि होजोबनोसै नै लोगोफोर दाना नै इखौबो एसे होनोसै आङो दंफां बिगुरखौ इनिफ्राय नै मस्लायाव दङ सोबावबो मोनसे लगायजोबनाय मस्ला दङ आरो बेयाव नै एसे होजोबनानै देनोसै आङो इनिफ्राय जालुक गोरानखौबो एसे होबाय थबसियावहाय इनिफ्राय नै जालुक गोथांखौबो होना होनोसै आं सामब्राम गुफुर देजोबनानै होनोसै हा लेखायाव जुनाया बारा होबाबो गोथाव जाया लंखौ होनोसै बेनिफ्राय नैबेयाव बोरि मुलिबो होना होनोसै आङो गदब्रै होनोसै
फुदुंदो फुदुंखाबाय नानिया जागोन ना जाया माथो जायानो मस्लाखौ होना होनोसै आङो नै बेनिफ्राय गावनि दैयानो रानाखै बियो बेनिफ्राय एसे दै होना होबावनोसै आङो दाहाय एसे रानबाथाय थबसिनो माबाना होनोसै नै एरख'जोबना होदो बाबु र' नङाबा मस्ला मस्लि जा गोथाव मोदोमखासिगोनहाय बरिया गोथाव संखाथारनोसै आं मेगि बायदि नुलायदां जानो लुबैलायबाय नामा लुबैयोथार गोमो एसे मोजां जादोंना मेगि बायसा बानलुबो एसे होना होनोसै बानलु गोराननो जानो हानाय नङा नङा दा आङो एरलाय बाबु एरनायानो जाबाय नोंना हरलाय आं एरनि जा मोजां जाखाबाय जारुरुनो एसे दैया रानबावबाथाय एसे दै होना होबावनोसै गावनि दैयानो बिराद ओंखारखायो नै एसे रानहांबाय नायलाय इदि थांनाङा फै एसे होना होबावनि र' दै एसे होना होबाय आङो खोबना होनोसै दाना बरियानो जा मोजां मोनबाय थाथोंसै मोनबाय नै लोगोफोर दाना आंना मैखुन भाजा एवनाया नै जि मोजां मेजेमनो गोथावनो जाबाय जि गोथाव जाखादों साखिनायावबो जा गोथाव मोनखादों मस्ला मस्लि ज्रोम होनाय एकदम बरिया टेस्टि जाखादों लोगोफोर गोथाव बरिया जाखाबायहाय जानांसिगौल' अराबो गोम जोंथारदों नै लोगोफोर जानांसिगौल' दाना जि गोथाव नुखाबाय नै ओइ मामि थाव ओंखाम जाहैनोसै नों मैखुनखौ जागोन ना जाया होनदोंमोनलाय मामि नों मैखुनखौ जागोन ना जाया होनदोंमोनलाय औ जाया ओमफ्राय गथ' मानसिया मोनजाया होनदोंमोन नामा ओंखायनो जाया जाना दे सना दे नों मोजां ना गुड गार्ल दे जानोसै दाना लोगोफोर ओंखामखौ नै मैखुन भाजा एवनाया बरियासो जानोसै आरो इनिफ्राय नै आलुजों माबा मानेमुनि ओंख्रि बिराद गगा मोनखादों आङो मैखुनखौ जानोसै बिराद गोथाव जाथारदों गगा मोननायखाय पियास हाखांनानै लादों आङो गगा मोनसो जादों दे टेस्टि मैखुन एकदम बरिया जाखादों जालुगजों ज्रोम जाथारदों
biराद गोथाव मानिमुनिया बिराद गोथाव जादों बे बोसोराव दिनैहायनो फार्स्ट आरोना मानिमुनि ओंख्रि जानाया गोरलै गोरलै जि मोजां मोजांखा मानिमुनियाबो गाबोन दाउजों रुनानै जानो दोनदों आङो माखासे नेक्स्ट भिडिअ नुगोन लोगोफोरा नायदो नोंथांमोनहा जाय जाय आंनि भिडिअखौ मोजां मोनो दाउजों मानिमुनिजों रुनानै जागोन गाबोन बरियानो दिनैहाय आलुजों जादों आलुजोंबो बिराद गोथाव मोनो आङो बिराद गोथावथार जायोना लोगोफोर बिराद गोथाव जादों जालुखौ बुरजा होदों आं गगा मोननाया स्रां मोननायनि बानलुबो होनायजों हालौदोंसो ज्रोमनो जालुखौ थाइथाम होखादां ओमफ्राय आरो गोरानबो होबायना एसे ओंखायनो गोसा जादों जालु गोरान लङाबो ज्रोम मोदोमखांदों बिराद बरिया जाथारदों बिराद टेस्टि आलु दे बिराद मोदोमदों mwikun sekre-sekrenya oरैबायदि गोथाव मोनो बाला मैखुनखौ जाय जाय नोंथांमोनहा गोथाव मोनो कमेन्टआव खिन्थाहरदो आंबो बिराद गोथाव मोनो मैखुनखौहाय बरिया टेस्टिखा दै गुदुंजों ज्रेम-ज्रेम गगायाबो जा नारखादो गन्थङा हांखोन लानो हाया खुगासो सिनांगौ गगा गन्थङा नारथेसो गारदों जाखांबाय लोगोफोर दानिया बरिया बरिया गोथावनो स्लिम जाखाबाय आङो गदसेबो गैखाया हुलु हुला इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन इनिफ्राय सोरबाफोर नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदों आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैया
साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौबो लाइक खालामदो आरोना अननानै बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन